ओरैसे आरो एसे साफा नुसोदों बेनिफ्राय नैबे मानैनि नामखौ गाइसफोरा गोसोआव दंना गैया नैबे मानैनि नामा जन्म जाखालनि नाम दिनदां मासे हिनजावसाया सुकुश्री हौवासाया जाबाय सकरसिं हिनजावसाया सुकुश्री हौवासाया जाबाय सुकुरसिं बे मानैया अके मानो होनना बुङोब्ला शुक्रबार दिना जन्म जानाय नालाय बेनिखायनो बै मासे हिनजावसाया सुकुश्री आरो बै मासे हौवासाया जाबाय सुकुरसिं सुकुरश्री आरो सुकुरसिं मा हेलौ गाइस होनलाय हेलौ गाइस होनलाय हेलौ गाइस होन दे हेलौ हेलौ होनलाय हेलौ होनलाय हेलौ गाइस होन गाइस हेलौ गाइस मालान दंथ' हा गस्ला बोख्लाय बिसिदा बिदि सोरबा जोंहानाव बिदि मानसि हायोबाना ओरैबायदि इन्ट्रेस्ट नाङो आङो ओरैबायदि इन्ट्रेस्ट नाङोना जोंहानाव माने मानसिफ्रानो बारा हायबाङा आरोना गाइसफोर मानो हायाथाय मिथिया बेनिफ्राय हायबाथाय बिदि सोरो ए फाइटियाबो बियो जोंहा बाबानि हिनजावनि बिफंनि हिनजावनि फिसाला उन्दैसिन आरोना बियो गाइस बेनिफ्राय जोंहानाव बारा हायबांला बियो गाइस बेनिफ्राय ओरैबायदि दुस्थुना बियो बाइक नांगौबाल'सो हायो आरोना आंनि एनएस बोरायखौल' नागिरफैबाय थायो दहायबो बेसोरा फैदोंमोन खोमा दां खिन्थु आं हरासै माने थावानो गैयामोन आंहा गारिया गाबोन जेने तेने मना सेन्टाराव मोननायानो थाव सोनानै लांनांगोन आं फुल थाव सोबाथ' हरखायो बिसोरनो खिन्थु थाव गैयामोन आरोना फंबाय गाज्रि मोनबाय नामा दे बाइक हरैखो मोनाखै थाव फुल थाबाथाय हरखायो मा आं एनएस बोरायसो गाइस मा खालामनो उपाय गैया बोराय जाबाय नालाय माने आजिखालि ना माबा दामि बाइक सालायनोथ' गोसो दोङो माने महरा बोरायदोंबाबो गोसोआ बोरायाखैनो मोनसे खोथा दं बेनिफ्राय आंहा माबाया दार्जिलिंआ बिराद रागा जोङो आरोना गाइसफोर मा होनना बुङो एकदम खुगा ब्लां खुगा गुवार ड्रागन फ्लाइ तार सिङा माबा माबि सिङा रङा तार सिङा केसा तार सिङा होनलायलाङो आरोखि दे आं दा मोनायाव सिमाङाव मिनिग्लाबलायलायगोन नै बिनिफ्राय नों बुंलाय बिहामजोखौ माला लाबोगोन होननायमोनला नै बिहामजोखौ माला लाबोगोन होननायमोनला दानलाफुवा माबायदि बिहामजो नांगौ नोंनो आंनि बुंलाय महरबो माहाय एसे मोजां दांनाय आखल आखु मानसि दुंसि हायबोला खामफ्लाय होनो रोंनाय सियार होनो रोंनाय आच्छा संख्रि साबाबो दोंबा दोङो गैयाबा गैया बिदि फुदुंना होनाय मानसि सोंनो रोंनाय आलासि बिहामजो नांगौ आङो सोरबा फैसा दाहार बिनो हायबाला फैसा थाबाबो गैया होनना बुंनो रोंनाय नामा hune abuya kablele sigon bye bye tata good night ओमफ्राय नोंसोरो मा नोंसोर उन्दुनो गोसो गैथ'आ नामा दायो टाइमा खैथा जाखो बुंलाय पार्टि जानांगौ नोंजों दायो पार्टि नोंसोर एक्सुवेलि आंनो माबा 500 हरलाय एनएस बोरायाव गाबोन थाव सोनो इथिबाय दे आं मा बुंनांगौमोनलाय भिडिअ आंनि चेनेलाव बुंदो मा बुंनांगौमोनलाय मा होनो दे बुंदो जोंहा थांसै गाइसफोर ओमफ्राय साका प्लेट साखा बारा खालायना गाइसफोर ओइ नोंलाय नोंबो बुंदो मा बुंनांगौमोनलाय दे बुंदो बेथ' दा बुंलांबाय आंनियाबो आसिखौनो थुना होस्रादो गाइसफोर माहा थुनांगौ बै साइडआव दे मोननै थाइना मोनसेया थिया मोनसेया ओरै गाहायथिं बै थियायाव थुना होबानो जाबाय गाइसफोर आरो लिरनाया लिरनाय मोनसे जायोना लिरनाया जाहैबाय साफा क्राइस्ट खालामना होबानो जाबाय गाइसफोर ओमफ्राय नों माहा थायो आङो आंनालाय आरो जेरावबो शिलंआव थानाय ओरै थानाय हिसाब गैया आंना जायगाफोरा ओमफ्राय मावनाया मा मावोमोनलाय नोङो आङो मिस्ट्रिसो ओमफ्राय गार्लफ्रेन्डआ खिथादों खैजोन दङमोनलै ना बाहाय 500सो जागोन ना ओमफ्राय नों दा मा जागासिनो मोनलाय
नै गाइसफोर बे गय सफारिखौ जायाबानो उपायानो गैलालै आंहा मिस्ट्रिना नालाय अबसे बेखौनो जाना थानाङो रावा माबायदिलाय नोंनिया आंना रावा ओरैहाय गाइसफोर बे गयखौनो जानानै थायाबा उपाय गैला